थांनायावनो देरहाया मोनलोंबाय आंखौथ' बिसोरो नागारखानाय नङा अलंबारा आंखौ जिबायदि रागा जोंदों बियो आंखौ बुखागोन एनेव गैया तेनेव गैया थैयाखैनो मानसिया आं बुजाखागोनब्ला बुथारस्रानायालाय माथो लसनो ओरैनोब्लाबो बुजाखागोनब्ला थैयैयावनो एनेव गैया तेनेव गैया बुथारमारगोनब्रा आङो जमबाय थाखागोन बिसोर सानैया बोरैबा साइड जाब्लानो बेखौ गोदोरा सेथेरा बुथारमारखागोन आं खोथायानो गैया एथ' मोजां अननानै नायहैनो नागिरदों नायनो होबावलायाना आंखौ बुथारमारखागोनब्रा आङो नांगौब्ला जेलनि ओंखाम जानानै थागोन आं जेलाव थैजासिम थागोन आं अखाला आरो आया हासुनो ओंखारनाया माबा खिनोबो ओंखारबावबायसो दा खिग्रा रुमा एथ' गोजानाव बिथिं सोरांस्रिबो गैया बेमारिया हारसिं दा आंलाय खिहैयालासिनो थानोबो हाला मा खालामनांगौ खिनायखौथ' लाखिनो हानाय नङा जेबो नङा दे बेबो उन्दुनानैसो दंखायो आं हाखु दाखु खिनानै फैनोसै थारैनो रावबो गैमारा बेनो आंनि मोजां सम निमाहा होदो देरहा निमाहा होदो गोसोआथ' नोंखौ बुथारनो गोसो गैयामोन आरो मुलिखौथ' नोंनोबो होखायाखैनोमोन नोंनि हिन्जाव सोरांस्रिनोसोमोन नाथाय भाग्यआव जानांगौ सोरांस्रिनि जायगायाव नोंनो थैनो गोनां दङमोन दिनैनि दिनाव बिनिखायनो बोरैबा गोरोन्थियावनो हिन्जावा मोनलोङालासे हौवाया मोनलोंबाय थारमाने नोंनि थैनो गोनां दिन आरो तारिख आरो समा बेनोमोन आरो नोंनि थैनो गोनां जाहोनानो आंनि आखाइजोंमोन बिनिखायनो दिनै बेफोर समा थिक थाक ग्रोब जाफैबाय देरहा बेफोरनोलै मालायनि गोसोखौ दुखु होग्राफोरा नों आंखौ दानथारनो आंखौ बुथारनो सिखा दिन्थिलायदोंमोन ना नोङो सानसे समाव नों दाखालि आंनो सिखा दिन्थिलायदोंमोन ना आंखौसो दानथारनो जानांगौ नों दिनै थैगोनखायनो आंनि सायाव बिगिनि दिन्थिखादोंमोन नोङो अनसुलि हिन्जाव सोरांस्रिया बहाबा गोजाव लांबाय जेराव दिनैनि बे समाव दिनैनि बे दिनाव दिनैनि बे डेटआव बे थैनो गोनांखायनो दिनै हिन्जावाबो बबेबा जायगायाव थांबाय बेमारि हौवाखौ गारनानै आरो अनसुला फंबाय अलंबाराबो बहाबा थांबाय बेनो सम नोंखौ बुथारनायनि ओइ बिना पारमिसनाव सोर हाबफैदों बेयाव आरे नों बेमारिनि गोदोनायाव आखाइखौ होनानै मा खालामनो नागिरदोंमोन माबा मा होनदोंमोनलाय नों आंखौ माबा आङो बेमारिखौ नायदोंसोमोन नों बेमारिखौ नायदोंमोन ना बेमारिखौ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन आयु नङा थोद आयु मा बुंनाय जादों बेलाय हाबाब आंलाय मानो बुथारनांगौ जाखो नों थगायनो सानदों नङासै नों मा खालामनो नागिरदों आं नोंखौ उनाव थानानै गासैखौबो नायनो नागिरगासिनो आरो नों मा बुंदों नोंनि खुगाजों गासैखौबो आं खोनादों नों थगायनो हागोन सानदों हारे मा बुंलाबायदों नोंबा मा खोनादों सेराव थानानै सानैजों खुगाजों खुगा रायलायनायावनो मानसिया मा उल्टां फाल्टां खोनानानै मा जायो आरो नों उनाव थानानै आंनि बुंनायखौ मा खोनादों मा खोनाया मिसा मिसि मानोथो नों ओरैनो बदनाम लानो नागिरदों सार डक्टर माबा आरोथ' बे बेमारिया मा होनोमोनलाय आंनि मा जायोमोनलाय बे बेमारिखौ आं मा खालामनो नागिरदोंमोनथाय बबेनिफ्राय सफैखो बियो बबेनिफ्राय सफैनानै मा खालामखो बियो नों माबा आंजों रायलायगासिनोमोन ना जों मा टपिकआव रायलायगासिनोमोनलाय गोसोआव फैबाय बे बेमारिया आंनि मा जायोमोनथाय गोसोआव फैबाय बे बेमारिया आंनि हौवानि असे फंबाय माने बे आंनि मा जागोन बर'नि मा होनगोन बेखौ हारसानिथ' खुरखालि होननानै बुङो हौवानि फंबायखौ हारसानि खुरखालि होननानै बुङो आरोना बर' मा होनोमोनलाय डक्टर सार मा हुसानो खारबाय नामा नोंहा हो गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरनायखायनो दिनै नोंहा बर'नि बिब्रांखौबो मिथिला बिब्रांखौबो गोसोआव फैलिला नोंहा ना मिथिदों आं नों नोंनि बिबोनांखौ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन नङा सार नों गोरोन्थि बुजिबाय नोंनि बे गोरोन्थि बुजिनाया जोंनि न'खरखौ नोङो दावराव दावसिसो खालामहोगोन आरे
आं एथ'नो गावनि बिबोनांखौ आं मानो आं बुथारनो? नों आंखौ थगायनो हागौ आरो नों दे आंखौ थगायदों आं बेखौ मोजाङैनो हमनो हाखादों जेराव नोंनि माथोआ उल्थां फाल्थां बिथिंबा बिथिं बुंफ्लांगासिनो आरो नोंनि थाथ' रायलायनायावनो आं हमनो हादों। थिग दङ, नों जुदि बेखौ बुथारनो नागिराखैब्ला आरो आंनि बुंनायफोरा आंनि खोनानायफोरा नंखायसोब्ला सिसि केमेरा दङ, सिसि केमेरायाव नायब्लानो मिथिगोन। नङा सार, नङा बिदि जेबो नंथारा। जोमै, नों बेयाव आंनि हौवा उन्दुना थानायाव आंनि हौवानि सेराव थानानै नों मा खालामदों? नों आंनि फिसायखौ मुलि होना बुथारनो नागिरनानैबो आरो नोङो आंनि फिसायनि सेराव मानो दा नोङो बुथारनो नागिरबावदों? अ बिदिब्ला बे मुलि मोनलोंनाय बेमारिया बिनो होमारदोंमोन आरो बियो दायो मा खामानि मावदों नोंसोर रावबो गैयैयाव? मा मावा बियो? मा खालामा? खाफाल मोजां, बे गोदोना सेथेहां जानायावनो आं सफैनानै होबाय। आं सफैयामोनब्ला बियो गोदोना सेथेनानै बुथारसिगौमोन। मा? खोनासंलाय, नों दिनै हौवा मानसि गार्जेन हिसाबै आं नोंखौ साननानै नोंखौ बुङो, नोंसोरनि बे फेमिलिनि बेमारिफोरखौ आंनि बे हस्पिटालाव आं लाखिनो गिबाय। आं बे समाव जुदि सफैयामोनब्ला दिनै नोंसोरनि बेमारिया गोदोना सेथे जानानै थैबायमोन आरो रावबो नुयै समाव बे गोदोना सेथेनानै सिरि बुथारनानै थांगोन। दसेनि उनाव नोंसोर हुलुस्थुल खालामगौमोन जे मानसिया बोरै थैखो, एथ' मोजां एसे आराम मावफैखानाय बेमारिया बोरै थैफिनखो होननानै नोंसोरो पुलिस केस होगौमोन आरो जोंनि बे हस्पिटाला सिल जागौमोन आरो आं जेलाव थाहैनो गोनां जागौमोन। बिनिखायनो आं बुङो नोंसोरनि बेमारिखौ नोंसोरो लानानै थांदो। नाथाय सार, आंनि फिसाया जेबो मोजांखौनो जायाखै, बेखौ बोरै लानानै थांनांगौ जाखो? अन्नानै सार, बे खनसेखौ निमाहा होनानै आंनि फिसायखौ लाखिबाव। आंनि फिसायखौ न'आव लानानै मा खालामहैनो सार? बे खनसेखौ निमाहा होदो आरो माब्लाबाबो बिदि जानाय नंला। औ सार, निमाहा होदो आरो माब्लाबाबो बिदि जानाय नंला। नों बेनिफ्राय ओंखारलांदो प्लिज। गाज्रि दामोनसै, आं लाखिनो हानाय नंला बे बेमारिखौ। मालाबा बे बेमारिनि थाखाय जोंनि हस्पिटाला सिल जानो हासिगौ आरो आं जेलाव थांनो गोनांबो जानो हासिगौ। बिनिखायनो नोंसोरो लानानै थांदो, मा खालामा बे नोंसोरनि सायावसै। हायोब्ला गुबुन डक्टरनियाव लानानै थांदो, प्लिज थांदो। अलंबार, मा राहा दंबावो? मा खालामबावगोन? खनसे नङा खननै खनथाम बे जोमैयालाय मानो जुजिबाय थाखो? डक्टरा बुंदोंमोन बियो गाबोन सबनैनो रायलायनो हागोन आरो बिनि मेगना गेवगोन होननानैबो बुंदोंमोन। दा बे साननै सानथाम बिनि मोजां जासान्दिनो जों ज'रै थानोनो मोनलाब्ला मा खालामबावनो दे? सोरांस्रि, डक्टरा बेनिफ्राय लांनोनो होखाबाय। दा जों थाबाय थाथाब्लाबो बियो नायनायबो नंखाला जोंखौ। बिनिखायनो जोङो बेखौ लाना थांनायानो मोजां जासिगोन। नों आइजों फन रायलायहरदो, मा खालामनाया मोजां जागोन। आइनो खोन्थाहरदो खबरा बेबायदि जाबाय होननानै। औ आयै, डक्टरा लांनो होबाय। बे डक्टरालाय ओरैनो फैसा लागोन नामा? मानोथो लांनो होलाबायनांगौ जाखो? बे बेमारि हामैखौलाय बबेयाव लांनानै मा खालामहैनांगौ जाखो? मा बुंनाय जाखो बेलाय? आयै, जोमैया जों रावबो गैयि समाव सिरि थांनानै देरहाखौ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन। आरोबाव माब्रैथो बिदि जाखो? माब्रैथो बिदि जानो मोनखो? आरोबाव बियो? औ आयै, आरोबाव बियो नाजाथाबबावदोंमोन। बे समावनो डक्टरा ग्रोब सफैबाय। डक्टरा दा गिनाय मोनबाय, बोरैबा नोंसोर गावजों गाव बुथारलायगोन, उनावहाय डक्टरफोरासो बुथारबाय होननानै नोंसोरो जोंखौ केस होगोन होननानै गावसोर केस होजानो गिबाय आरो गावसोरनि हस्पिटालखौ सिल जाजानो गिनानै बियो दानो लाना थांनो होबाय। दा मा खालामनो आयै? मा राहा दंबावो? हे सोर, मा बुंनोसो जाबाय आं। बिहामजो, डक्टरा लांनो होबायब्लालाय माथो खालामबावनो? जेसे बिल जादों बेखौ होदो, होनानै नोंसोरो गुवाहाटियावनो लानानै थांदो। दे आयै, बिदिब्लालाय बिदिनो खालामनांसिगोन। बोरैथो न'आव लाना थांनो? बेखौथ' गुबुन डक्टरनो देखायफिनखानो नांगोन। दे, नोंसोरनि आखायाव जा दङ बेजोंनो नोंसोरो नायग्रोदो। गुवाहाटियाव लानानै थांनो फिसाखौ गोख्रैनो। जोङो गाबोन ओंखारलांसिगोन दे। जागोन दे आयै। बेखौ मा खालामबावनांगौ आं? मा खालामबावगोन आं? आबै, सोरनि फनमोन आरो सोर मा बुंहरदों? मानो एथ' रागा जोंखो नों? आबै दैजि, नोंनि आयं सोरांस्रि फन हरदोंमोन। नोंनि आइया मा खालामदोंनो मिथिगौ? नोंनि आयं आरो नोंनि आफा गैयि समाव
नोंनि आइया थांनानै नोंनि आयं देरहाखौ गोदोना सेथेनानै बुथारनोसो नागिरबावदोंमोन थिग थाक बे समावनो डक्टरा सफैबाय दा मा खालामनो देलाय मानो बेबायदि खालामबाय थाखो दा मा खालामनो नोंनि आइखौ मा बेबायदिसो खालामबावलायदों आबै बे बारावबा आं हाम रागा जोंबाय आरो आं बे बारावबा आं फोजोबस्रांबाय नोंसोर आंखौ जेबो हमथानो हाला आइनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ गासैखौबो सावजोबनोसै आरो बे न'आव फैब्लानो बेखौबो केरासिन लुनानै सावनोसै आं बेफोरबायदि आखल गैजारोङै बिमाखौ सावनानै बुथारनायाबो फाब जानाय नङा आयै नोंखौ आं सावगोन नोंखौ आं सावनानै बुथारथारगोन र' बिनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ बिनि खर'आव थेबग्रा खिलिपनिफ्राय बिनि गाननाय सेन्देलसिम जेसेबां दङ गासैखौबो सावजोबनोसै आं